सुंद' आपडेट्स लानानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय। जायफोरा मोजां मोनो नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन। थ' बिदिब्ला जागायलांदिनि आरो बयबो मिथिनो मोनखादों जितु सोलिबाय थानाय आपडेट्स बे आपडेट्सनि सायावनो आङो भिडिअखौ लानानै फैनाय जादों। थ' बे आपडेट्सआ जाहैबाय जोंहा अरुण'दय गोबांफोरा मोनबाय, मोननानै फुरथि जाबाय आरो खायफाफोराहाय मोनासै 1.0 निफ्राय लानानै 3.0 सिम ना। थ' गोबाङानो अरुण'दयनि रांखौ मोनखाबाय जानांगौ, नाथाय खायफा मोनासै आरोना। एसे गोसोआव दुखु जादों, नाथाय दुखु खालामनो गोनां जेबो गैया। रायजोफोर सेकेन्ड टाइम चान्स दङ, बयबो मोनगोन आसा खालामदों आरो सिन्था खालामनो गोनां जेबो गैया। 1250 थाखाखौ बयबो मोनगोन आरोना। बिदिब्ला गुबुन मोनसे पइन्टआव थांनि, बेयो जाबाय अरुण'दयनिनो आपडेट्स। थ' जोङो मिथिनो मोनखादों जितु जानुवारिनि फैबाय थानाय 1 तारिख मामायाहाय मोनसे बिग सारप्राइज लानानै फैदों। थ' मा तफा बियो बेखौहाय दासिमबो मोजाङै मिथिनाय जायाखै आरोना। 1 तारिखआव निस्सय एनाउन्स खालामगोन जानांगौ मामाया। थ' जोङो नेनानै थानि। जोबोद मोजां खौरां, जायफोरा अरुण'दयनि रां मोनबाय आरोबाव 1 तारिखआव मोनसे बिग तफा बा सारप्राइज मोननो थांगासिनो दं। मामाया गिफ्ट लानानै फैदों, बे गिफ्टखौहाय मोनगोन, नाथाय दासिमबो मिथिथ'वा मा गिफ्ट बियो ना। थ' जोङो नेनानै थानि, बयबो मोनगोन जायफोरा अरुण'दयनि रां मोनबाय मैया बा दिनै ना। दा जियानो हक, बिदिब्ला जोङो गुबुन मोनसे आपडेट्सआवहाय जोङो थांबावनि। बे आपडेट्सआ जाबाय जोंहा एसएचजिनि जितु 10,000 रां आइजोफोरनि थाखाय। थ' बे 10,000 रांखौबो थाबैनो मोननो थांगासिनो। अलरेडि एकाउन्टआव हाबसिगोन फैसायाहाय, आरो दाब जायगाफोराव दासिमबो मोनाखैब्ला थ' बेवहायबो जोङो थाबैनो मोनगोनखौहाय मिथिनो मोन्दों आरोना। थ' बिदिब्ला गोलाव खालामा, आरोबाव मोनसे आपडेट्स दंबावो। बे आपडेट्सआनो जाहैबाय जोंहा दाखालि बावै बिटिसि आवहाय एसे माने जोङो दावराव दावसि जालांनायखौ नुनो मोन्दोंमोन दे। जोङो फेसबुकआव लानानै इउटिउबनिफ्राय लानानै जोङो गोबांथार भिडिअसफोर जोङो नुनो मोन्दोंमोन। थ' दा जोङो एसे बेवहाय माने तदन्त जागोनखौ जोङो मिथिनो मोन्दों। एक्सुवेलि माबाफोर प्रब्लेम्स थायोब्ला जोङो सरकारजों डिसकास खालामनो हायोबा जोङो सावरायनो हायो, नाथाय डाइरेक्टलि जोङो किसुमान खेथ्रआवहाय ना आयेनखौ जुदि जोङो आखायाव दैखांनानै लायोब्ला एसे माने बेयाव प्रब्लेम्सफोरा सफैयो आरोना। थ' तदन्त खालामखागोन, सरकार दं जिहेतु ना। दा सरकारा तदन्त खालामगोन। मामाया मा फोसावलांदों आङो एसे बेखौहाय माने क्लिप्सखौ होनानै होदिनि आरोना। आङो बे क्लिप्सखौ होनानै बेसेखिनियावनो दिनैनि भिडिअखौ फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों, बाय। যোৱা কেইদিনমান আগতে আমাৰ বিটিচি কাৰ্যালয়ত এক মিনিট মই গৈ আছো অলপ কাৰ্যালয়ত এটা অনাৱশ্যকীয় ঘটনা হোৱা আমি দেখিবলৈ পাওঁ। এই ঘটনাটোৰ লগত কোনো বড়ো সংগঠনে জড়িত নহয় বুলি বিবৃতি দিছে। আপচুৰ সভাপতি দীপেন বড়ো ডাঙৰীয়াইও কৈছে যে এইটো গৰিহণাযোগ্য কাম। হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াইও কৈছে যে এইটো নিন্দনীয় কাম। এতিয়া প্ৰশ্ন হ'ল যে কোনে মানুহখিনিক লৈ আহিলে, কাৰণ এছেম্বলিত ৰিপৰ্ট হ'ব 7:30টাত, 3টা বজাতে কেনেকে গণ্ডগোল হ'ব পালে। সেইকাৰণে বিটিচি প্ৰশাসনে অসম চৰকাৰক অনুৰোধ কৰিছে যে এই ঘটনাটোৰ ওপৰত এটা ন্যায়িক তদন্ত হ'ব লাগে। আমি গুৱাহাটী উচ্চ ন্যায়ালয়ৰ অৱসৰপ্ৰাপ্ত ন্যায়াধীশ ন্যায়মূৰ্তি হীৰেন্দ্ৰনাথ শৰ্মা ডাঙৰীয়াৰ হতুৱাই বা তেখেতৰ দ্বাৰা এই তদন্তটো সম্পূৰ্ণ কৰিব খুজিছো। যিহেতু কোনেও ইয়াত জড়িত নাই বুলি কৈছে, গতিকে কোন তৃতীয় পক্ষ ইয়াত আহিলে তাক চাবৰ কাৰণে বিটিচি আমাক ৰিকুৱেষ্ট কৰিছিলে, আৰু বিটিচিৰ ৰিকুৱেষ্ট অনুসৰি আমি এটা জুডিচিয়েল ইনকুৱাৰী কৰিবৰ বাবে সিদ্ধান্ত লৈছো। চাওক, প্ৰথম কথা, বিটিচিৰ লগত জড়িত কোনো সংগঠন জড়িত নাই বুলি নিজেই কৈছে। BPF থাকিবই নোৱাৰে, UPPL নাই, আপচু নাই, আন দল সংগঠন নাই, গতিকে কোন থাকিলে?
BTC-য়ে এই প্ৰশ্নটো কৰিছে আৰু সেইকাৰণে BTC-য়ে অনুৰোধ কৰা অনুসৰি আমি এজন গুৱাহাটী উচ্চ ন্যায়ালয়ৰ ৰিটায়াৰ্ড জাজৰ হতুৱাই বিষয়টো তদন্ত কৰাব খুজিছো।